बेलबारि आदुल बेलायनो मीडिया ताखुंना हामबाय जोङो जागाव दुइजन एमएलए रंनो तैनेरो 11 मानदाय 12 ताकार जला अराव सुरि कारबार खाय सामगुर खायजगि दंग विलेज कमिटी रग अबनो तैनि जोङो अर भिडिअ न मान फाइलिया मानलिया नि आगल अरम पंचायत सेक्रेटारि रं सिन मकल बाय थांबाय खारि थांमा बनुखा अ बागैनो जों तिनिव जागाव बेलबारि ब्लक न ताला रननि बायद मांखा भिडिअ न खागिन साजाक दाबो आगिन सिमिन साजाक जों 19 तारिख तंमोन 19 तारिख लिया 20 तारिख जों साखलायजाक नि बिसिङाव बतिनो जागाव गरै अबनो बागैनो जों तिनि बनो अबेखा खाय नासिंनि तिनि खरक नि एमएलए रक बरम मखां माया खानि अ जागानि ककना नांखा अबन तैनि जों पाब्लिक रक ताव टेनसन अबनो तिनि सक्सेस जों यासा पर्यन्त जों अ जागाव हपुं सापुं न जों अ जागा तंनाय नि वान सकलाय जों ताव मार बिसिङ हाबलायखा कयतानि सिमिन नरगर नासिन डेपुटेसन रो फेमिली जों अरव
12টা 1টাनि सिमिनि सिङाव जागाव हाबलाय मानि ताबो बुसुगु तामखाना देरता हाइरं तंखा घन्टा काइसानि बिसिङाव जों बनो नासिङोबो मानलिया बाजिदा साइटं कुबैदा साइटं साइमिया ब जागाव जों मिटिं दङ हाइ दङ इराय दङ हनि जोंनो साइ दङ बिनि बाक्सा बिनि स्टाफरक सावो मिटिं दङ ताइ काइसा सावो जिरायना दङ जोंआबो आसुक साइमानानि क गया अ जागो जों बनो मानलिया बबर थां जोंआबो सिना नाया अबनि बागै जों तिनि अर अपेक्षा हपुं सापुं जों ब फायसा पर्यन्त जों अर तालारि तनि